Hello everyone, welcome back to my YouTube channel Pius Vlog. Nonton berabai nih dah, nonton punya dengan gumi ini dokanau. Nonton menang mama banai nonton menang dekai ranggen. Terus sebab ini japinnya gitu saya bah japinnya agen. Ton nebe angda dong punya episode conference ada dengan nonton dokora foresa pada berat gider conference punya kebeladan. Nonton menang naik lambai ada. Ang dekai lambai agen. Nebe jangan gumi dokanau बहुत अनेक बुस्थु मोनो दा आं देखायनो हागोन नोंथांमोननो दै भिडिअ नाय आरो नायलांबाय था दाननाङा गोदान भिडिअ आपडेट नायनो थाखाय साबस्क्राइब खालामदो नटिफिकेसनखौ अल खालामदो हाय बिंदो क्या मिलता है इसमें खाजा गजा बुनिया भुजिया रोल पॉप केक इधर आ गया फिर बोन लोकल बोन और मिर्ची भी है मेरा पास नीमकी भी है वाह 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 और क्या चाहिए ऊपर में देख के देखो वाह ये हंसगारमा है हंसगारमा इधर रखा है लंबा किधर हाँ ये हंसगारमा ठीक है अब भैया किधर से आया था हम इधर चमने का है हाँ मैं तो अरुणाचल से आया है ना इतना दूर से आया दुकान देने के लिए क्या करेगा बिजनेस तो ऐसा ही करना पड़ता है ठीक है ये क्या है ये गजा और ये देखो कोसारी है कोसारी हाँ और ये दही ये पानी नहीं ना दही है घुगनी लगा हुआ है घुगनी है घुगनी इधर पोकरा बनेगा ठीक है और पकौड़ी कैसे बनाता है पकौड़ी बना के दिखाएगा अभी टाइम तो नहीं आएगा ना हाँ ठीक है बाद में दिखाएगा ना हाँ ठीक है मेरे जोंना यूट्यूबर फंबाय मोनसे लोगो मोनबाय माथो हाय फंबाय मोजाङानो औ नोंनि चेनेल नामखौ बुंना होलाय एसे दैमारि ब्लग ना औ दैमारि ब्लग बिया फंबाय नै जादों बेदर हारा अरखादों नै बरिया गोथावथार नै बेबो यूट्यूबर मिस्टार नोंनि चेनेल नामखौ खोन्था निर्मल दैमारि यस ओमफ्राय ओइ बोलो फंबाय बोलो नोंनि चैनल नामखौ खोन्थाब्रा मेरा चैनल का नाम अभी तक नहीं है क्यों अरे बनाया नहीं क्या नहीं बने टेस्ट तो है ना एसे जादों जों गाइसनि दायो दे ओमफ्राय जों नैयाव मानि थाखाय फैदों दिनै माने एनुवेल कनफारेन्स दङ 36 इयार फुंगाथि ओमफ्राय जों इयाव फैदों आरोखि गाइस ओमफ्राय दायो एसे जाना लाबाय इयाव ओमफ्राय जों दा दसेनि उनावहाय बेनिफ्राय बै माबायाव थांगोन आरोखि कनफारेन्सआव नायलांबाय थाबानो जाबाय बरिया जागोन भाइनि चेनेलखौ एसे सापर्ट खालामना होबानो जाबाय मानसिया बिराद डेन्जार दै नायबा खिन्थु बोरैबाबा बिराद डेन्जार नुयो ओरै लाग्रा बायदि नुयो नामा बेबायदि लाग्रा ओमफ्राय बोरैबा नायोबा आं बै मेहेरबादि एसे सेम नुयो आरोखि गाइस ओमफ्राय हायोबा बिथांखौबो एसे गोजौआव एसे नारखोना हर मिथिबाय आरो नै बिदि बयलार माला जागोन दे नोंसोरखौ बिथांखौबो गोजौआव नारखोना हर एसे ओमफ्राय जोङो बेरायनो फैदों आरोना नै माने जोंहा दिनैनिफ्राय बेवहाय जोंनि जायगायाव जोंनि डिस्ट्रिक्टआवनो आरो खाथिखा एनुवेल कनफारेन्स दं जोंना एबसुनि ओमफ्राय दा जों बेखौ नायनो फैदों आरो जों जाग्रोना लाबाय दसना जों नायनोसै आरो नोंथांमोननि चिकेन पक'रा होनांगौनो ओमफ्राय नै सासेखौ बिदि नङाब्रा दानो गावजों गाव बर'जों बर' बिदिबालाय माब्रै जौगागोन नंगौना नङा मिस्टार जानो लोंनायाव मुखुबथार गाइस नायबाय था नै बेफोरखौ जाबावाखैसो आरो नै बेफोरखौ बोफ्लावबानो गोलाव जालायो नै ओमफ्राय नायदो नै केमेरासो मोनलायो जाखांबाय दे आंहा बाय औ मिस्टार थ' नै दा फैयै मोनफैलायबाय नै बाजै हटेलाव थ' नोंथांमोना नायलांदो मा मोनो मा मोना थ' देखायलांगोन फारियै नै दा फाइनेलि सफैमारबाय बाजै हटेलाव मा मोनो मा मोना नोंथांमोना आं सोंनानै खोन्थागोन थ' नायलांबाय था खोनासंलांबाय था बाजै मा मोनो बेयाव नै नाफामजों थास' बिसंजों संगासिनो दं थास' बिसंजों गोथावथार माथो ओमफ्राय बैथिं नारजि ओमफ्राय अमा बेदर अनला ना फिसा संगासिनो दङ मोनजोबथ'वाखै आरो संहांगासिनो दङ ओमफ्राय दा मोनायावहाय माने मोनानिबो संखासिगोन आरो जों खेबसेयैनो नै बेदर एवगासिनो दं नारजि संनो
अमा बेदर ना अमा बेदर बे नारजिजों जागोन आरो बे नारजि ओंख्रि नारजि ओंखाम मोनबाय ओमफ्राय नै सबायजों माजों संबाय सबायजों दाउजों सबायजों दाउजों ना सबायजों दाउजों नै बा गोथावथार सोरबा जानो गोसो दंब्ला फैनानै जाफैनो हागोन बाजै हटेलाव ओमफ्राय दा लाइ माबागोन आरो लाइ एवगोन जोङो अनला संलाबो दं नामा औ अनलाबो दं अनला संथ'वाखै दासो दै जानहांदों अ ओमफ्राय नैबेलाय मा नारजि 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 अ थ' गोजोनबाय बाजैनि हटेलखौ नायनानै आरो ओरै सालाद दं अ सालादबो दङ नामा नै सालादा ओमफ्राय दा दसे उनावहाय फान्थाव साथिनिबो मोनजागोन आरो फान्थाव साथनि दे फान्थाव बाथोन फादै बोरै मोजां ना ओंखाम हटेल ए नोंबो होफादों नामा आंबो होफादोंथ' आरो ए जों साथाम नैबे नारजि अमा बेदर अनला एमएलए फंबाय दे संगासिनो दं जाहांगासिनो दं नै जोंना ओमफ्राय बिखुनजोफोरा नै नायबा एसे नायना होबाय होनो औ हाजिरा नोङो हाजिरा आइ हाजिरा होनलायथारनांगौब्रा दाख्लैसो जाहांदों दे ओइ आंबो हाजिरायानो दे बाजैनि दै गुसुखौ गिलाससे लोंनायनोसै र' बाजैनि हटेला दैया बिराद गोदैथार गुसुथार बाजैखौ नोंथांमोना सिनायनायानो जानो हागौ आज मास मोनसे सिगां भिडिअ लाखांबाय आङो नोंहा चन्द्रमालिनि एक्ट्रेसमोन सिनायखादों दा गाइस चन्द्रमालि बिमा बिखुनजो मेन पार्ट लादोंमोन आरो सिनायखायो जोंनि बड'नि मानसिया सिनायजोबखायो बड'लेण्ड बिटिआरनि क'क्राझार बाजैया क'क्राझारनि दै गाइस दे दाहाय जाफैनांगोन बयबो दाहाय जाफैनो दों फ्रियाव फ्रि नङा नाफाम मोनजागोन नारजिजों अमा बेदरजों मोनजागोन सबायजों दाउ लकेलजों मोनजागोन अनलाजों नमस्कार बाबामोन आं नोंसोरखौ आङो खुलुमबाय दा आङो बेवहाय आंना फिसाफ्रा हटेल होदों दे हटेल होनाया ओमफ्राय गासिबो जानाय लोंनाय मोनजाजोबगोन आरो फैनानै ओमफ्राय नोंसोर जाफैनो हागोन बाबामोन आरो माबाखौ चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो सेन्देल बिनिफ्राय नारजिजों अमा बेदरजों आरो बिनिफ्राय थास'जों नाफामजों लागाव माबा सबायजों दाउ लकेलजों ओमफ्राय नारजिजों अमा बेदरजों ओमफ्राय अनलाजों ना फिसाजों ओमफ्राय लाइ मैद्रु एवनाय मोनजागोन ओमफ्राय माबा So guys, thanks for watching. जय हिंद जय भारत वंदे मातरम नाफामजों थास' बिसंजों तब तक के लिए बाय बाय